যতন খুলুমবাইকা হাই তাহুকসং নরক বাহাই তংবাই খা খালাयो যতन गाहाम तंबाय नायनाय जोंनि तिते दिसिनि चंमारि न तयै जों जतन लेंलायजा लेंलायफानो सिनि बोखा बिलाइखे न तंथक तंगो तामनि हिंखाखाय जों खोफ्लायनाय बुबाग्रा नि बदल खोफ्लायनाय तिप्रासार खोफ्लायनाय हिने जों बिलाइखेनो खा तंथगै दङ ताबो ककुंखा खानात बुट लेखानाय बुट लेखानो निजरावो तामो तामो चिनि सामुं खालायताय बा जों तामो तामो खालायना नांनो अमन तैनो तिनि आं किसा आंनि बोसकांगो कक सानाय पुइला हिंखाखाय चिनि काउंटिंग एजेंट दंनो तैयै काउंटिंग एजेंट रक तामो सामुं तांनानै नांनो अमन तैनो आं नरनो सानाय जरात तैनो चिनि काउंटिंग एजेंट रक काउंटिंग खायमानि जागा एबा एसडीएम ऑफिसर मा सगैनाय सेकेंड हिंखाखाय काउंटिंग एजेंट रक बंग आईडी कार्ड न लगित लाङै मा थानाय लगिओ कलम खाता तलाङै मान खांखाखाय बा परमिशन तंग खांखाखाय कलम खाता तलांदि तलाङै मा खांखाखाय एसडीएम ऑफिस न होय एसडीएम ऑफिस न होय एसडीएम ऑफिस होयते किसा उनखा जानर फोन कैसा फाये हिंखाखाय ककंखा ताबुक जों कलम खाता जुदि तलाङै मानखाबा तलांदि तलां मायके एसडीएम ऑफिस न होयते कलम बाय खाता न तनिदि नरक जखनते बुट लेखनानि चेंगो आफ्रो नर रेकर्ड नारना नांनाय হয়তো নন কাঠ পেন্সিল দিমানো দেখাইবা কলম দিমানো কাইসা হিংকাই তে কাইসা ককংখা নরক যারা কাউন্টিং গো তংনাই নরনে কাইসা দায়িত্বংখা যে ইভিএম খলগানে যে চিনি বুট সেন্টারনি ইভিএম ফাयो आ बुट सेन्टारनि इभिएम नम्बर नरक जे रेकर्ड खायनारें माबाय खलगमानि इभिएम नि नम्बर ठीक दं अब कहां कै नरक चेक मा खालायनाय अमो चेक खालायबामन परे नरक काउंट खायफ्रु गाहाम के मकल रिटनिदि बुसिक फायका हिंखाखाय आबोनो जे फायमानि काउंटिंग को जवाब इभिएम जे बुट कास्टिंग मानि आबो ठीक दं आबो नरक नायदि आबो रेकर्ड ठीक नारगै नरक आबो नोट नारगदि नोट नारे खांखाखाय आबो चिनि बागै काहामुंनाय हिंखाय अमंखा जारा चिनि काउंटिंग को तंगाय रकनि इनको ताय कैसा काउंटिंग को जारा तंगाय रक बा थानाय रक नरक तिनि अराय फराय जागाता थुदि गोरोंसा जागाव थुदि तिनि थुलायै खानाचिनि कैंडिडेट ता इलेक्शन एजेंट लय बाक्साखाय नरक दातिनो सारा पास्तानि बिसिंगनो नरक काउंटिंग हल नगा हाबना नांनाय आर थाङै बोसायदि जखनते खलग रिवानो आफ्रो नमा थांनाय ताङै तिनि काउंटिंग एजेंट ननो जों थानसा मुथुनानि हिंखाखाय कारण चिनि जे विपक्ष तंनाय अपोजिशन जे पार्टी रक तंनाय चिनि काउंटिंग एजेंट न गोबां मा फेम लगै मानो बरन हरनि बिसिंगन फेम लगै रां पैसा रुय चिनि बिरुद्धे खलायरि मानो का आबुनि बागै जारा ताबो आनि फेसबुक लाइव नाय तंनाय आं जतन न कयनाय जत कैंडिडेट न आनि कयमुं तंनाय जे प्रत्येकटा चिनि काउंटिंग एजेंट न जतन कायसा जागाखौ मुथुदि ताय खाना दातिन बोसालायै नरक काउंटिंग हल नग थाङै सगैदि गाय ताबो चिनि कैंडिडेट दंनि थाने आनि कयमुं दंनाय कैंडिडेट दक बैलेट पेपर लेखानाय बैलेट पेपर खलक लेखाफोरो नरक काहाम काय मकल कायसमै मा दंनाय आबो टिक मारि थिनो ठीक दे तंग ठीक दे करै बा किनार दरजाखा आबरक अनेक किसु नरकनि नायथै दंगो नरकनि यागबो कलम बाय खाता तंनानै नांगो कलम खाता नोट नारगदि नरकनो मोबाइल जुदि एलाउ खायखाय मोबाइल बायबो नरक अब फटो बुई नारक मानो जुदि एलाउ खायखाय कलम खाता बाय नरक रेकर्ड न मा नारगनाय रेकर्ड नारगनानै नांनाय गाय ते कायसा कैंडिडेट नि दायित्व हिंखाखाय जत्त चिनि इभिएम मेसिन लेखा बाय माने यागुलो नरनि जत्त
abono kaun khaimani pore thansa khai kaun khaimani pore o norongno koplaini certificate diwana o certificate mai asa porjonto norok counting hall ni ta nokhodi হয়তো নরম সাইমানো তাই স্রাপসারি ফেনাই খানায় রহরানে অমতির অনেক কিছু কুশল রমানো যাহাতে কোনো ক্যান্ডিডেট আবরণ তা গসিদি যেসেপনা জরা নাংঠুন আবিসিঙ্গনো অঙ্ক নাই তাই কাইসা কক খেল নারাংনা নাংনাই রিকাউন্টিং নি বাগৈ নরক তিয়ার মাতং নাই কারণ চিনি বিরোধী রক মানে তিপ্রামথানি বিরোধী রক বড় রিকাউন্ট খাইনানি বাগৈ বারবার চাইতংনানি চেষ্টা খাইনাই বা বড় साननायफोर मानो का आबोनि बागैबो जों टियार मा दंनाय काय आबो जाहाते काय चिनिबो जुदि रिकाउन्ट खायनानै नां टंखा काय नरबो आबोनि बागै प्रिपारेशन बा प्रेयार आबोनि बागै रेडी तो निदि काय अमरकंखा जों इनको बुथ सेन्टर माने काउन्टार थांगै काउन्टिं हल नग थांगै अमचिनि तांथाय रक एका अमरकनो तिजि चिनि खूब सतर्क मा दंनाय का आबोनि बागैनो आं साननाय नरक जतन अंको मा खायनाय ता काइसा कखंखा चिनि खना अकाउंटिं द थानानि बागै चिनि लुकरब लायखाय खातुम खाजा मलायजा जों दाति न मान नखलायनाय सारा सयतावनो जों जेखाने काउन्ट नंगानो आरो थांनानै जोंनो जागा खाय रिजाखा एकमात्र गुमिति डिस्ट्रिक्ट सिमी थासिंग किसा सिकां जों काइसा साइमानखा विभिन्न सोशल मीडिया नि माध्यमे आरो 163 रिका माने आरो लोको कुथुमनानै बागै रिजाक लाखिनाय किन्तु कखंखा तांगि तामो रिजन तंगै जे आरो 163 रिजाका आबो किन्तु सराय सराय ककटुमा करे जत जागा न लोकुरक बंनि कैंडिडेट न लगी थांगै गोफ्लायङै मानो केसे नंमांगो नायनानै बागै मुसुं जागो किन्तु तिनि गुमति डिस्ट्रिक्ट तांगि आमति खालायका अबसेनि साइमिया तब फना आनि कयमुं तंनाय गुमति डिस्ट्रिक्ट नि चिनि दुइटा बुंको तंगो कैंडिडेट खरङै तंगो खरसा खायचिनि ब्रह्मगनां पूर्णचंद्र जमातिया ताई खरकसा देखायचिनि ब्रह्मगनां डेभिड मुरा सिंहनि काउन्टिं बड उदयपुर शहर उंनाय एका आबोनि बागै नरक गाना गिनि थाङै मा तंगैनाय चिनि लुखरक जों नायनो मुसुंगु जों चिनि कैंडिडेट लगे तंनानै मुसुंगो अबनो नरक सावै आरो माथानाय जेसेबां बरंखौ खायथन जों बर गोबांखाय मा तंनाय कारण चिन अपोजिशन र जेसं मारियो अनेक किसु देरानो नै माने बर देरारि मालिया तामनि बागै हिंगाखाय जों थानसा बुबाग्रा जोंनो थानसा तंनै हनि जों थानसा तंखा बुबाग्रानि दागि मुंबाय थानसानि मारि जों फुनुगै जों अनेक किसु काउंटार मा खेलेचा अनेक किसु कोनो जायगा चिनि बर रक बुम खितार जाखा कोनो जायगा लामा कासुइ बुजाखा गोबां मा खायजाखा चंमारि आबाय खायफोरबो जों अनेक जायगायाव चिनि बर रक बुजाखा हासपाताल खलायखा बखरक फाथिरि जाखा साब्रुम पूर्व महरिपुर बुरातलिनि गासै ईवीएम तलाङै थांफ्रु बास गारि बाय तलां थांफ्रु आरो फाथेन बरक कारिमानो प्रतिबाद खायमानि बागै गोबां मा चिनि वाइटिएफ नि सिक्लार बुजाखा बरमगनांजों चिनि डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारि सुप्रिया चौधुरी न बुखा प्लस खरकसा तियासा जुआन उखलके थाङै बन लाथि रिखा कमतिया है गथना र सेले मसिनजा गथना र गथिका क अबनो जों सेरि नायतंगो जस्टिस नि बागै जों यापरि रमितंगो तबे सबसे कखंखा खनानि खना जों जे साखायफना जों गोप्लायंनाय अबचिनि पुइतो तंगो बुबाग्रानो पुइतो तंगो तिप्रा हास्तिनि जत्त तिप्रा सानैनो पुइतो तंगो खना थानसा गोप्लायंनाय तिप्रा सारक गोप्लायंनाय मानथायनि सबा खालायनाय रक तिप्रा सारंनि गोप्लाय खानाउंनाय ने काय आबुनि बागैनो आं नरंनो कयना मुसुंगो चिनि जे अपोजिशन तंनाय जोंबो जे हाद्दा हाद्दि जे लराय खायनाय बरक ताम ताम चिनि तिप्रा सारनो खाना खायमा अबो रगै बांकिसा सानाय बरक चिनि काउंटिं एजेंट थानाय रनो लामा कासुइमानो सिक्रि सकर खायमानो ते कायसा गाय जारा जों बुदला खातिनि थाना मुसुंनाय चिनि गारि बाय थांनाय रनो लामाव बरक ईद पार्केल ईद खितारि मान आबरबो जोंबो रेडि खाय थाना नांलायनाय बरक कोनो जागाव बाजे सगै बा बुम खितारि जों सिक्रि मान गाय आबुनि बागै जों तियार मा तंनाय तामनि हिंबा जों
गोप्लायनाय बरक जतन साइमान थांगा हास्तेनि जत लोकनो साइमान थांगा ताबो बरनि सेस लामा जोंनो ओ काउन्टिंग लेखातिनि ओ देरायनानै बागै बरक साइतंनाय गा आबोनि बागै लामा बरक कासुइमानो जों आबोनो मुकाबेला मा खायनाय जेता इलेक्शननि समय गोबां मा जागा बरक बुमखितारै सिक्रि सकरा खालायनानै चेष्टा खायमानो जों जे पालखे कासुलायका थानसाके कासुलायका खोनाबो अमथैखोनो जों पालबाक्साके मा कासुलायनाय जे जागाव जों कुथुमै तंगैयानो आ जागा हठात खायै चिनि दफानि बरक उंलाक जेहेतु लेखामानि बुइनि दफानि एलाकाव सहर बुइनि दफानि बरक न आ जागाव फायै जों वालायनानै काइजार लगी सानै मानो जाहाथे जों वालायखाय तंनानै नांगानो आरो गानाव फाइबर बुम रखना खिदार मानो बाजे रखन सगै देरायनानै जों वालायनानै अमथिरक चेष्टा खायमानो जों आ जागाव जापिरि तारिदि जों गोसां गोसांखाय बुट लेखावै गोप्लायुंगै सार्टिफिकेट तुबै चिनि आमचायाव फायै जों तंथगलायनाय हिंखाखाय ता कायसा काउन्टिं बिसिंगब जोना যারা কাউন্টিং তংনাय बरकनोबो सिक्रि सकरा खालायमानो बा चिनि बिरोधी तंनाय रक बरक सिक्रि सकरा खाय जोंनो तिख्लाय रखनानै बागै चाइतगै मानो आरोबाव जों कराक खायै बोखा कराक खायमा तंनाय नांलायखा बिसिंगनो जों मुकाबेलाबो मा खेलायलायनाय का आबोनि बागै आं साननाय যারা काउन्टिं थानाय रक नर केबो ताकिरिदि किरियावै तंदि आरो सीसी कैमेरा हेफाजाब तंनाय गोबांमा बदलनि आरो काउन्टिं को खायनाय কোনো প্রতিবাদ খেলে না আরো না প্রতিবাদ মা খাইনাই চিনি ক্যান্ডিডেট বতংনাই চিনি ইলেকশন এজেন্ট বতংনাই সুতরাং যা খাইনা নাঙ্গন আবিসিংনো মা খেলেনাই जों फाथार फायै चिरखय कोनो लाभ करे काउन्टिं हल जुदि केबो जोंनो आरो तिख्लाय रहना नाखाय सिक्रि तंखाय आरो न प्रतिबाद मा खायलायनाय आबोनि बागै जोंनि बोखा क्राक नांनाय साहस मा फुनुगलायनाय जों केबोनो गो खायावै आबो मुंखौ मा खायनाय ताय कैसा ककंखा आं साननायो गोबां मा ससियेल मिडियाव एग्जिट पोल फुनुका गोबां मा जागाव न नुखा जे चिनि तिप्रा मथानो हारि रिरि माने पास्ता सयता काइथाम रक माने फुनु माने आबरन एग्जिट पोल न नर ससियल मिडिया न अब पुइतता सादि खोना न कुबुइ तामो अब खोना सिजागनाय खोना सिजाग सुकनाय स्राय स्रायकाय थानसानि फान बुसक ग्राक अब जों खोना फुनुना फुनुगैदिनाय चिनि बुबागारबो चिनि हास्तो फाइजा बुबागारा खोना सारा त्रिपुरानि जे काउन्टिं कोनो मनिटरिं खालायने आं तिनि बुबागाराबो मालाय फाइका खोनानि चिनि सिचुएशन ताम उंमान अबना बबाइक जों कक्सालायका आं खाख्लायो नरक खोना किरिकला एग्जिट पुल लंनो नरक पुइतता सादि आबरन किच्छु कुनु ता खालायदि ताय कायसा ककंखा खोना चं मारिवो जों खोप्लाय उंफानो बा जों हारि थांफानो কোনো জায়গা নর ওয়ালাইमुं तांगदि जों तिप्रासा बाय तिप्रासा भोट उंनाय फायनाय अब डेमोक्रेटिकनि सिस्टेमाव जों भोट मारिनाय लेखानाय केबो हारिनाय केबो जिदिनाय जिदि थांफानो जों जाहाथे के कोनो तिप्रासानो नग नरक आनि कयमुं तंनाय नर केबनो उनको ताखायदि हामला ताखायदि केबनो क खायमता सादि जों नायो गोसां गोसां थानसा खाय तंलायनानै जाहाथे निर्वाचन पाइमानि लग लगेनो थानसानि बया सिप्तन कसंनि बयार सिप्तन अमसों जतन नायो बुबागारबो तिनि अकंनो साव कसंनि बयार तिप्रा हास्ताव सिबि तंथुन खोना जों गोप्लाय उमानि यागुलो चिनि तिप्रा हास्तेनि राजनैतिक सोलायजाकतें उइ थांमानानो बुसकांनि सालो काय आबोनि बागै जों जतदुक सम्भव जों थानसा मातंनाय गोसां गोसांखाय चिनि आमचाइरंनो मातनेनो तामनि हिंखाकाय जून मासना तय कैसे चिनि बुसकांगो इलेक्शन फाइतंगो आबंखा बिसि इलेक्शन ग्राम अञ्चलो जों आरोबो गोप्लायनायनि बागै जों मा सायतगलायनाय हिंखाकाय आं सानाय जे खोनानि जे चिनि इलेक्शननि जे लेखाना बागै काउन्टिंग थानाबो जे तियारुंमानि नरक तिनि हरनि बिसिं तियारुं बायदि जाहाथे खायै खोना जों जरानि बिसिंति खायै जारा चिनि काउन्टिं एजेन्ट उंनायरो चिनि कैंडिडेट दो नरक जतन तिनि हरनि बिसिं तियारुं बायदि हिंखाकाय जारा चिनि लुकुरो काउन्टिं खायतिनि थानामु सुंनायरो बरकनो बखाना आं कयनाय नरक दातिन नंखदि आत्तानि सिमि बुट लेखानाय हिंखाकाय आबोनि बागै जों आबोनि सिगांनो थाङै आरो हदम ददम खायै थाङै मोरगैमा तंलायनाय जाहाथे चिनि गोप्लाय मानो बैसागै तलांमायानि बागै जों मा थांलायनाय नरक जतन हिमबायदि
जतनो जा जामने नंगनि काना मुसुमा कानि हिंदी जाहाते खायै जों खोप्लाय माने यागुलो जों नायथाथ खायै जों आरो निसिमि तंथलाय फायमानानि अब नरक जतन थानानै कयमुं दंनाय आं खाख्लायो जत खानाय दंनाय दिनै फेसबुक नाय दंनाय नरक जतन नंको गोबां मा बरकनो दिनै गर सुइका गोबां मा बरना हामजांमा रक रिबायखा एका आबनि बागै आं सानो नायो जों खोप्लाय उंनाय हिनि साका हायुं देबबरमा हामबाय ककाहाम सामानि बागै आइ सिरि देबबरमा बसाका जेलि देबबरमा चिनि थानचानि फान फुनुका थानचा लं लिप साका अमल देबबरमा अमतिखाय आइजाक साका छार ननो एफआईआर खाइनाय अनिमेश टाकला अबर कतगुला अमति रक सैका र अबर टाबुंनि जरायाको जराखै आं साना अ ता काइसा कक गोबांमा बरक आनो फुन खायका सार निनि मुंगि त केस काइसा अंखा डिफार्मेशन अबनो रुगै तामुं न कुन दा खाइमानो नर टावाना दि आं गोबांमा केस बाय सलाय फाइजा केस न बतेके सलायना ना अब नरक साइमानो हाई कोर्ट गोबांमा चिति सिमानि यागोला हाई कोर्ट इलिगेल माइग्रेंट निनो तैबो आं फाइट खायै नर नुखाना किरिया वई बुइनि मकलनि फन नुंगै आं केस खालाय दंगो आबनि बागै आं किरिया अमति केस आनि लाइबो गोबांमा आं गखा गोबांमा मुकाबेला खाय आं कप्लाय मै फेजा डिफार्मेशन केस इंगोला ताम निंकेखाय आं केपनि मुं खुवै ताबो सायाखौ जरा आरा काइसाना साका आं टाकला मंत्री होनो सुतरां आबो बाय आं केपनि मुं खुवै साया आबनि बागै कोनो खायमैया मुकाबेला खायनो आनि डिफेन्सर तिनिबो आं मै मालायखा साका बरक 30 तारिख तंनाय बर खानानै ताम ताम सैजाका आबर आदिन खानानै आबन बागै वानाना निकरै आं खाख्लायो जों खोप्लाय उमानि यागुलो एडिसिवता वैसा बुबागरनि बदल तिप्रा सारंनि थानसानि बदल किफली क्षमताव आसुकमानि यागुलो जों नरबाय जत्त जागानाव मालायनाय बुबागरा सारातिफ्राव गुरिनाय ताई जोंनि खोप्लायनि तंथगलायमानि जों फेस्टिवल बा तंथगनि रेली जों खालायलायनाय आं खाख्लायो बुसकांनि सालो चिनि मानथाय चिनि हानि लैंड राइट्सनि जे चबा ताई चिनि रोमान स्क्रिप्टनि चबा ताई चिनि त्रिपाठिक एकननि जे चबा खोप्लाय मानि यागल अमतेबो फानुंनाय एवं बुसकांनि सालो नरं नुंनाय तिप्रासरनि फान ताई बुसक रागनो एवं चिनि मानथायनि बागै तिप्रासर तामो खालायमाया दं ताई बुबागरा तामो खालायमाया दं एवं जोंनो साबै बुबागरा जे चिन सबानि बागै जोंनो बुसकांगो जा आगक्लांमानि अम मारिया हाय लाइबुमा आंगै दंगानि ताई ताखुरो बुखुरो आं ताई बिसि लग्रिया ताई खाना चिनि बुदला खानानि दिन गाय खाना नरक जत्तनो फुंगासि सिरिनो जत्तनो नरक थांबायदि गाहाम फोरोंखाय खाना सारिगो चिनि बुबागरा हयतो फेसबुक लाइभ बा प्रेस मिट खालायमानो नंखाय नरक खाना आंगो तंदि तंथगलायदि आहायपनो तंथगता बाखिलेदि आसक सावहिनो आहायनो हाय नरक जत्तनो न तेवसा खाका हामजाफारै दिनै मुसुक्तिनो अंसितुन जत्तनो न हामबाय खुलुमका हर काहाम खुलुमका